যতন খুলুমখা एडवांस हैप्पी हली नि जराव जतन नखंबाय नखंनि नखरावबाय तंथक जाथके जतन तंलायबायनि बागै वानसलायजाक फियाबा चिनि TTAADC नि स्टाफ चिनि TTAADC नि एमप्लयिज रनि बागै ब्लाइके खबर हाया राज्य सरकार जेसेबा साइतंदि जे एडिशनो 6,600 कोटी टाका रां रहो एडिशनो रां कबांमा रहमानि बरक सठिक जागा व्यवहार खाया हनै राज्य सरकार जेसेफोरनो सादि फियाबा फैक्ट हिंखेव माहाय दिनै 3 तारिख काय दंहा मियावनो बरनि सैलारि हावानि नांमानि चिनि एडिशनि अन स्टाफ डेपुटेड स्टाफ जत तंनाय रौदि ब्लाइके कपाल हाया ओ हलि जराव बरनि सैलारि हायानि बागै दिनै सिजरा कन्टेक्ट खायखा फियाबा बरक ताबक सुजरा ताबक प्राय 12टा तामै दंगो 12टा जराव चिनि TTAADC नि स्टाफ रनि एमप्लयिज रनि बागै सैलारि ताबक जरा रिलीज खायजेया कचारय दंजाव अमंखा फैक्ट इनके आं हास्तेनि लोकरनो सानानि मुसुगु सैलारि पर्यन्त ठीक मते रहया हिंके ADC नि एमप्लयमेंट्स नि राइट्स न पर्यन्त बर रहया हिंके चिनि बाद बाकी डेभलपमेंट बर जागा बर रखाबा अथच राज्यबासिनो गोमरा खाय दंगो बेबाकु बानो दंगो जे ADC अनेक किछु रां रहखा होनो आं सानानि मुसुगु दिनै 12टा तामानि जराव पर्यन्त चिनि एमप्लयिज रनि सैलारि गरै गोबांमा सैलारि आनो फन खाय एमप्लयिज गोबांमा एमप्लयिज आनो फन खाय साव सारचिनि सैलारि बर मानाय जों सामन खायमिया हायके जों अमाहायके बाहायके तंनाय हलि जराव बाहायके चिनि नखराव जों तंथलाय तंनाय रहि गोबांमा एमप्लयिज फन खाय साव बरक ताबक बाध्य हायसि जे अमाहाय जराव कक्ति सावनि बागै एमप्लयिज प्रति मासे बरनि 1 तारिख 2 तारिख के सैलारि उङै थाङो फियाबाचिनि ADC नि स्टाफ के ताक पर्यन्त सैलारि अनिश्चित ख सिक्युरिटी करिखो जे तिनि रां फायनाय फाया बफ्र फायनाय सायमेया राज्यबासि रक जतनो खबर नावै नायनाय बायदि जे अम प्रेक्टिकल दे ना आं दाला देसा चिनि TTAADC नि स्टाफ रकनि अवस्था ब्लाइके ताबकनि जराव दुर्भाग्य